बे मा फिसायालाय माथो दाबो सफैला? जानो आरो मिटिं दं होनदोंमोन बेवहायनो गोबाव जाबायदां। सिरि सिरि थाब्रा लेखा फरायनायाव मा एसे डिस्टार्बलाय नोंसोर? हाबौ नोंसोरखौलाय बाहेरावलाय सोर फरायनो थिनखो? न' सिङावनो मोजां रुम दं बेवहायनो फरायबानो जायोना। जेबो नङालै आबै गोजांदों नालाय अर सायनानै फरायदों। बाहानासो बेफोर फरायनो गगौबानो। बे दावराव दावसियावलाय मानो फरायफैनांगौ जाखो? अफि आइखौ नायथां आनैमोनखौ नायथां मालाय न' सिङावनो थानानै फरायगासिनो। फरायदोंना मबाइल थुदों? नंगौथ' आरो बिसोर मबाइलसो थुबाय थायो फरायाखै माथो। थांनानै नायलाय फरायदों नामा? अफि बेटियाबो देनजारसोलै। आरो आनैखौथ' दाबुंसै बयफ्रेन्डआनो साबैसे दंथाय बेना। गिनायसो मोनबाय आं मालाबा बयफ्रेन्डजों बयफ्रेन्ड थिकसे बुलायलायसिगोनसो दां। हामगौ बिमानैखौ बिदि बुंनो। फरायनो गारनानै बेवहाय फासन मारि फैबाय थादों। मिथिं जानाय थां माथां। लायला जामायला गोजांबायबो नामा? गोजांबायथ' आरो। आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोरालाय बाहेरावलाय मा मोनफैदों? फरायदोंब्रा आफा फरायदों। मा फरायनायखौबो बिदि सोंथारोलै। नै माबा थाथे फैलायबाय। देलाय खर'खौ एसे नानानै होलाय। दे जोंख्लिब सना। मालाय जोंख्लिब नाम दोनलायदों। हा माथो नोमाया जोबोद साइज जाथारबायना बेनिखायनो जोंख्लिब दोनदों आं। बे आया माबोरै एसेबां साइज जाखोलै आफा? हा देलायबाय नालाय साइज जाबाय आरो। आच्छा बारु थाइबानि लारु आया देलायदोंसो होमबा? आच्छा बेटाफोर खोनासं मोनसे बाथ्रा सोंनि आं नोंसोरनाव। हाग्रायाव थानाय जुनारफोरा माने हौवा जुनारफोरा माने इसेबां साइज ओमफ्राय हिनजाव जुनारफोरा असाइज? माने बुजियाखैलै जों मोजाङै बुंलाय। खोनासं हाग्रायाव थानाय हौवा जुनारफोरा बिराद साइज जायो जेरै सिंहखौनो नाय। सिंहआ खानाय गोलाव एकदम हेन्डसाम ओमफ्राय सिंहजोआ लाव थख्रिख्रि। फारसेथिं दावरायखौ नायलाय दावराय हौवासायासो बिराद साइज दै। नोंसोरो हिनजाव दावराय होननानै साननानै लानाङा। हिनजाव दावराया नायनो मोजां नंथारा। हौवा दावरायासो जि आराम गां फुवारलायनाय जि मोजां मोसाखायो हौवा दावराया। दावराया हौवाफोरबो थालायो आंलाय हिनजावफोरल' दङ सानोमोन। दावराया हौवाफोरबो थालायो आंलाय हिनजावल'सो सानोमोन। समायनाखाय जाम्बाया दावराया हिनजावल' थायो सानोमोन ने? बिदि नङा बेटा बुहुमाव थानाय गासैबो जिउ गोनां बेसादानो जरा थायो मिथिबाय। जिउ गैयिफोरानो जरा थायो जेरै साहानि काप प्लेट। आच्छा खोनासं दे एबार हाग्रानि हौवा जुनारफोरा मानो साइज आरो हिनजाव जुनारफोरा मानो असाइज? जेरै सिंहआ खानाय गोलाव हेन्डसाम आरो सिंहजोआ थख्लिख्रि। दावराय हौवाया बेसेबांबा नायनो मोजां ओमफ्राय दावराय हिनजावा बेसेबांबा असाइज। ओमफ्राय बे दाउला दाउखौनो नायदो खुंगुर गोनां बा बिराद दुगागा हेन्डसाम नुखायोब्रा बे दाउला दाउखौ। ओमफ्राय दाउजो दाउआ एसेबां साइज नङा आरो। मानो हिनजाव जुनारफोरा साइज नङा? मानोना हाग्रायाव बिउटि पार्लार गैया। खेंसालियायै जावनानै बांद्राय खोथा बुंनाङा। आं नंगौखौसो बुंदोंब्रा हाग्रायाव बिउटि पार्लार गैया नालाय हौवा जुनारफ्रा बिराद साइजब्रा। जुदि जोंनि समाजावबो पार्लार गैयामोनब्ला हिनजावफोरनिख्रुइ हौवाफ्रा साबसिन जागौमोनब्रा। जेरै आं ए हुइना बाद लान्जाय टेम्पाद बाद। जेरै नोंथ' आरो आंनि दाउखा बेटे बेसेबां नायनो मोजां। ना क्रिम नांगौ ना पाउडार नांगौ मालाय बेसेबांबा साफाखा। साफाजोंलाय मा लोब्बाब्रा आफा गोसोआ साइज जाबानो जाबायना। मा नोंनि गोसोआ बिराद साइजथार नामा? आंनि गोसोआ ओरैबायदि साइजलै आफा माने आं गावनि गोसोखौनो नुहुरखायो आरो मालाबा आंनि गोसोखौ आखिनानै दिन्थिगोन आं। देलाय नायथारनि नोंनि गोसोखौ माबायदि नोंनि गोसोआ आखिनानै दिन्थिबानो जाबाय। दानो दिन्थिलाय आदा। दानो दिन्थिथ'नो हाया गोसोखौ मेगन मिसिनानैसो आखिगोन आं। बेनिखायनो आं दा मेगन मिसिथ'वा। आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर बाहेराव मा मोनदों? न' सिङाव फरायलासिनो बे बाहेराव मा फरायथिनानै खिथि फैफ्लादों हा? फरायदोंब्रा आफा खोनासङो नामा? नै फरायनायसै आं। र मोनसे खोथा सोंनि आं मा साबजेक्टखौ मोजां मोनो नों? बर' साबजेक्टखौ। बा गोरलैखाय देलाय ससियेल साइन्सखौ फरायलाय। आंनो सोंग्रोनि भारत हादराव इंराजफोरा माब्ला फैनाय बेखौ फरायनानै दिन्थिदे आंनो। आं ससियेलफोरखौ बिराद बरिं मोनोलै। आं बेखौ बिराद बानाय मोनो फरायबाय थानो थिनदावनोसो ओंखारो। मानो बानांगौ जाखो फराय। देनां मेजरखौ हिस्ट'रिखौनो लानांगोन नों मिथिबाय। हिस्ट'रि फरायनो बाग्रा दे फरायना खोन्था भारताव इंराजफोरा माबोरै हाबफैनाय? आं बायलै आफा आं हारसिं फरायगोन। बेखौनो फरायनांगोन। जुदि नों आंनो एन्सार होनो हायो होमबा बाइकआ नोंनि जाखाबाय। नंमारगौ नामा आफा? होमबालाय खोनासंदो। आयला होनफ्लांनासो लाबाय नामाब्रा आंलाय? होमबालाय खोनासंदो आफा भारताव इंराजफोरा माबायदि हाबफैनाय? पर्तुगिसफोरनि बादिनो इंराज नाबिकफोराबो गोदान लैथोआरि लामा संनायाव गोसो होदोंमोन। 1580 ख्रीष्टाब्दआव फ्रान्सिस ड्रेक मुंनि सासे इंराज नाबिकआ दै लामाजों बुहुम गिदिंखननो हादोंमोन। 1582 ख्रीष्टाब्दआव राल्फ फिच मुंनि गुबुन सासे नाबिकआ भारत आरो ब्रह्मदेश हादराव दावबायनानै दुलाराय इंराज हारिनि गोग्गानाय लाबोदोंमोन। पर्तुगिस सौदागरफोर बादिनो इंराज सौदागरफोराबो भारतजों बेफार फालांगियाव गोसो होथाबनो नाजादोंमोन। फालांगियारि खाबु मोननायनि थांखियै 1599 ख्रीष्टाब्दआव जेम्स मिल्डेन हल मुंनि सासे नाबिकआ इंलेन्डनि रानि इलिजाबेथनिफ्राय गांसे आरज बिलाइ लानानै गिबि खेबनि थाखाय भारत हादराव हाबफैदोंमोन। हरदो बाइकनि साबिया। बे जेम्स मिल्डेन हलआ भारताव फैनानै बाइकनि साबि बिफैबायानो। बे समावथ' बाइकआनो उजियाखैमोन खोमा। आफा बिदि होनबा गवालै। आं फिननायखौ बिराद मोजां होबाय। बाइकनि साबिखौ आंनो गाबोननो नांसिगौ। देलाय गाबोन सोरांग्रोथोंलाय। गाबोना सफैयालै आफा दानो हरखा दिनैनो हरखा। जागोन दे गाबोनना सफैथारगोन। गाबोनना जेरावबो खारा। आं बमब्रमोननि न'आव थांनानै फैनि। बमब्रमोननाव फिसा पार्टि दङनो दिनै। थाङो नामा नोंबो? बिमा आं थांदुला दे नों थांबानो जाबाय। आफा
गाबोननि गाबोना फैथारनांगोन दै जेरावबो थांनो मोननाय नङा गाबोननि गाबोना गाबोनानो बहाबा खारो नामाब्रा फैगोन ना गाबोना गाबोननि गाबोनालाय गाबोन फैगोन आरो आच्छा बार थाइबानि लारु फैफिनगोन आं दसे उनाव मा सानो बेदा नों बाइकनि साबिखौ मोनगोन ना गाबोन आफाया आंखौ बिराद थगायबाय थायोलै बेनिखायनो मालाबा दुखुबो मोनलायलाङो बिफा साननानै दुखुखौ मन'नानै थाफिनो आरो हा बिदिसो जानांगौ दा आरो मानोथो बाइक नांगौ जाखो बाइक लानाङा फिसौ बाइक लाबा बायदिसिनासो जायो आबौ बिदि सिगिनानै आंखौ मालाबाबो बाइक रोंहोनाय नंला नामाब्रा आंथ' मा बाइक आंथ' कारखौनो सलायनो रोंबावो सम मोनबा गावनो होगोन आबा नों बिबाय थानाङा दे फरायदो हेलौ फामे सना खोमै आं बिजिसो बाय गुड नाइट वाइला बे फामिया साला आंनि खोथा लानानै जाथिखौ ब्रेकआप खालामलायबाय दा आंखौनो नाङा जालायबायना बेनो हमख्रुबमसि गदाय लाबोजाबासो मिन्थिगोन र' बियो मिन्थिना लायाखै बिगुमैखौ गिफ्ट लाबोथारदों आरो नोंसोर आंनि थाखाय मा नाङाबा लांफिननोसै नाङा जाबाय दहाय मानसिफोरा रावबो गिफ्टखौनो लाबोआखै सासेयाल' लाबोथारदोंमोन आरो दा नोंसोर लाबोबाय मोजां मोनथारबाय आं मा बुङोब्रा नोंलाय दावसो देलाय हारसाबसै नों मा गिफ्ट लाबोदों नायनि दा जों थांखांनायनि उनाव नायबानो जाबाय अके जोंहानाव दसे सम नुजाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय समस्रि नोंनिसिमबो जेबो नङा दे होगालाय लामाखौ हय दे नोंसोरनि गिफ्टखौबो बाप्रे माबायदिलै नों दावस्रि मानसि बायदि आरो आच्छा आं गिफ्टफोरखौ दोनैथ'नोसै नोंसोर जिरायथ'दो दे जागोन आइला जामाइला मालाबानो मानसिफोरा थुबुर जाजोबनानै दङ माथो फै अमा राजा जिराय फै माले अमा राजा माथो आखाइ गोजासो फैदों मा आखाइ गोजाल' जालाबायखोब्रा आथिंबो फैफादों आंजों आरो मोदोमबो फैफादों खर'बो फैफादों मेगनबो फैफादों फाफ्लिबो फैफादों जालायबाय खुगा जिलाखायनो मा बुंनांगौ मा मानांगौ जेबोखौनो मिन्थिया आइला नोंबो दंफैसो होमबा नोंखौ फैगोन होननानै मिथिनाया दा फैथारामोन आं आच्छा जाबाय नोंथांमोना दसे जिरायलायथ'दो आं जानाय लोंनायनि एसे लाहार फाहार खालामहैफानि आच्छा बार थाइबानि लारु मा जाहोगोन मा लोंहोगोन दिनै फुजानि समाव बांद्राय जेबो जाहोनो हानाय नङालै नांखायाबो दे साहाफोरखौनो लोंदो दे आच्छा बार थाइबानि लारु ओइ सोमस्रि सासेयालाय सासेया दखानावनो दङ दखाननि माल फैनो दङनो बेखौनो नेगासिनो दं गोबाव जागोन बियो फैनाया दा सम जाबा फैगोन बे आच्छा ओइ अमा राजा नोंबो नोंखौ माथो सोरबा सेंग्रा नायनो फैदोंमोननो फैनायालाय फैदोंमोनलै जाहरासै माथो हौवाखौनो नांलासो होनबाय नोंनि थाखायनो जादों बेफोर गासिबो बिबोनां गोसो थोग्रा गुन्दा खाला हिनजावानो सासेबो थोआ बेनो खुगाखौ सामलायनोबा सामलायलै हापां नोंसो खुगाखौ सामलायनोबा सामलाय मिथिबाय बिबोनां गोसो थोग्रा नों जुदि बिबोनांखौ गोसो थोआमोनब्ला मालाय जाथिजों हाबा जागौमोन ना आंलाय माला गोसो थोनाय बिबोनांखौलाय बिबोनां आंखौ गोसो थोआना जाबाय दे मानो नांलायबाय थायो नोंसोरलाय मालायनि एसेबां मोजां खुसिनि दिनाव नोंसोर आरो नांलायबावदोंसो जाबाय दे नांला बेलाय बेनो बे थाबानो जेबो जायो जाबाय दे सोरबा सासे बुजिनानै सिरि थाबानो जाबाय दावसे देलायमोननि न'खराव सासे गोदान आलासि फैनो नागिरदों बेनि थाखाय जों रंजानोसो फैदों जोंथ' नांलायनो फैयाखैना बेनिखायनो सिरि थालायदो दे बाप्रे मा एसे सिरिब्रा नोंसानि न'खराव गोजोन खुसि जानानै दङ नालाय जों दावराव खालामनो बादोंब्रा थोद बिदि नङा दावरावसो जानांगौ रंजानांगौसो रंजानो ना दसे उनाव दावहासो जागोन दावहा थोद जायो नामा दे साहाफोरखौ लोंदो आयो बाला गिफ्टफोरानो माथो आंनि नंथारा माबायदि गिफ्ट होफैखो दे बिसोर आयो बाला आंलाय सानदोंमोन आंनि थाखायसो लाबोदों होननानै माथो गथ'फोरनि थाखायसो लाबोदों आयो बाला आंथ' गथ' नङाना मा जाखो आफे नुबायना बिखुनजोआय मानसिफोरा गथ'फोर लाग्रा गिफ्टसो होफैदों आरो आंनि थाखाय रावबो जेबो लाबोआखै आयो आफि बिदि बुंनो हामा अननानै जा बुस्थु होफैदों बेखौनो लानांगौ आफि खोथायावनो दङना अननानै सिबिं गरसे होबाबो लानांगौ होननानै बिदि होननानै सोरबा आंनो जिबौ होबाबो आं बे जिबौखौ लागोन आरो आंखौ जिबौआ सौबालाय हाब सोलाय जिबौ होनांगौ जाखो नोंनोलाय होबाबो फुथ्लासो होगोन ना नोंनो बेफोर बुस्थुखौलाय फैनो गोनां फिसौनि थाखायसो होफैखादों मालाय आयो बाला बिदिसो आरो माथो फैनो गोनां फिसौफोरनि थाखायसो होफैदों माथो जालायखो बिहामजोआ गावनो जेबो लाबोआखै होननानै दुखु जादों आरो बेखौनो बुजायदां दावसे देलाय बे नोंनि थाखाय नङालै दावसे देलाय फैनो गोनां आलासिनि थाखायसो बे नोंनि खाथियाव थानाया बे लाफिं बुद्धाखौ लादोब्रा नोङो बेखौ रुमाव मोजां जायगायाव दोननांगौ होमबा गोसोफोरा एसे सान्ति जानानै थायो बेथ' नोंनि थाखाय मोजां ना नंगौ नामा नंगौथ' आरो गिफ्टफोरनि थाखाय एसेबां दुखु दाजा जि मोनदों बेवहायनो रंजानाय थानांगौ बारा लुगैयोबा खैफोदसो गोग्लैयो थां आलासिफोरजों रायलायहैदो
मा जाबावगोनलै आयै माथो जाबावनो बिहामजोआनो बिदि आखलनिबालाय नोंहासो बेखौ फसायसो गारदोंमोन दा दे जाबाय भाजियालाय एवबायना एवाखै एवथ'वाखै एवनोसै दे आंबो आलासिफोरखौ एसे राव होना फैनि आच्छा दे दावसो देलाय दालाय बोरैथो मोनदों देहाफोरखौ मा होननानै खोन्थाबावनो थें बोरैबा मोनदों आरो बिमा जासिगोन साननानै ओमफ्राय सिख्लाथ' जानानै थानाय नंला नालाय एसे खिंबो मोनदों आरो हाफांखौ नुवाखै नों सिख्लाफोराबो हास्लाबावा हाफांजों बेसेबां साइज जानानै दं हाय सिरिथा दे फिसाफोर जिरायथ' आं एसे खामानि मावख्लाहैनि दाउसो देलायालाय जेबो मावथारा नामाब्रा औ बे जेबो मावथारा नामा दाउसो देलाया मावो मावनायालाय दा आलासि फैबाय नालाय नोंसोरजोंनो जिरायनो होथ'दां आं मावनो हासान्दि आंबो मावनोसै देनां मावनो हाथाराबालाय बिहामजोफोरानो नायफिननांसिगोन दे जिरायथ'दो देन्जार सना बिखुनजो मोन्दों माथो नोंलाय दाथ' सनाबो नंबावा डायमन्डसो उनफोरावसो मा जागोन नायनोसै उनफोरावलाय मा जानो खैला जागोन आरो खैला खामानि मावबाबो रायजागोन मावाबाबो बखिजागोन बेफोरबायदिसो जायो बिखुनजोफोरा आयो बाला नोंनि बिखुनजोआ बिदिथारा आरो आंनि बिखुनजोआ नङाहाय दा नंगौ होननानै लाबाबो खोन्थानासो होगारगारगोन बियो आंनि बिखुनजोनि सोमोन्दैलाय आंलाय मानो बुंनांगौ जाखो आं बेलेगफोरनिखौ बुंदों आरो ना सानसै नङा होमबा नंनायालाय नंगौहाय बिखुनजोफोरा खायसे मोजांबासो मोजां गाज्रिबाथाय बिराद गाज्रि जायो आयो बाला लाय जामायला बिखुनजो रायखोमाग्राफ्रा देन्जारथार माथो नोंसोरलाय बिखुनजो रायखोमाग्रासो होनदों नोङो बिहामजो रायखोमाग्राबो दङ बांद्राय खोथा बुंनाङा नों ओमफ्राय अमाया जानो आंनो जेबो लाबोआसै आरो नोंनोलाय मानो नांगौब्रा देनां फिसाफोरनो माबा मोनसे लाबोगोन बे गोसो थोनाय हिनजावफोरनोसो फैसा होनो हायो नोंनोलाय बहा मा लाबोनो बेलाय ओइ हापां मालायखौ गोसो थोदोंबाबो नोंखौथ' गोसो थोआखैना आं हाजारखि गोसो थोनाय हिनजावखौ लाबोआ मानो नों सान्थि मोनजानाय नङा मिथिबाय जेरै साम' खिंख्रिखौ लाबोनानै माथो साम' खिंख्रिजोंनो थगायजाबाय फैसाबो खावनानै लांजाबाय मा होनाय जादोंलै नोङो आं गोसो थोनाय मानसिजों मोजाङै रायजो जायाथ' आरो नों गोसो थोनाय हिनजावखौ लाबोबाबो असान्ति खालामनानै दोनगोन बा हिनजावानो नोंखौ असान्ति खालामगोन मिथिबाय सानस्रिखौ जावनानै बुंदों नामा हे बुङाखै आइमा बेफोर जाखांनानै थांबाय दा गोदान बाथ्रासो बुंदों आं आच्छा जाबाय दे ओमफ्राय दाउसो देलाय गथ'नि नामखौलाय मा दोनगोनब्रा मा दोनगोन थें गथ'नि नामखौ नायगिनानै मोनला आङो हौवासाबा मा दोनगोन हिनजावसाबा मा दोनगोनथाय नामफोरखौलाय महरखौ नायनानैसो दोनगोन आं मिथिबाय उन्दैफोरा महरफोरा मोजां ना गाज्रि हमनो हायालै गोसोम गोफाफोरखौबो उन्दैयाव बिराद मोजां नुयो बेनिखायनो नाम दोननोबा बोसोरसेनि उनाव दोन बापावै बोसोरसेनि उनावसो दोननांगौ होनबा नामखौ मा गाबज्रिनांगौ होनबा जोङो बोसोरसेनि उनावसो नाम दोननांगौबालाय बे बोसोरसेनि गेजेराव आं मा गाबज्रिनो दे नानि माइनाव सना रुफा जारौ बेफोरखौथ' आं गाबज्रिरा बेखौ बयबो गाबज्रियो बेनिखायनो आं एसे इउनिक गाबज्रिगोन आरो हिनजावसाबाथाय होननानै गाबज्रिगोन आं आरो हौवासाबा होट बिदि बुंगोन आं नोम्फा होननानै बुंदों बेयो मानसि फाग्लि नोंलाय दाउस्रि नंगौथ' आरो बोसोरसेनि उनावसो नामखौ दोननांगौबालाय बोसोरसेनि उनावसो गुबै महरा बेरखाङोबालाय आं बुंनाया सैथोब्रा बोसोरसेनि उनावसो बे गथ'नि गुबै महरा जाखांलाङोब्रा बेनिफ्राय बे महरानो एसे गुस्लायनानै गुबै महर लाहैथारसिगोन आरो मिथिबाय फ्रियाव जानानैबाबो नोंसोरखौ गियान होनांगौ बुजायनांगौ थोद नै नोंनि जायाखै माथां आरो आंखौ रागा फोजोंनानै दालाखा दे अमा राजा बै एमाव राजा लांनाय बाइकआ दासिमबो हराखै नों माथो नांला बेखौ नारजि बुदाङासो बुंदों दा आंथ' बुङाखैना आंनो नांफिनगौ अच्छा तू भी क्या याद रखेगा हरगोन दे हरगोनथ' दे गासैबो साखि दं बिसोर नों थगायनो मोननाय नङा मिथिबाय मानो थगायनांगौ जाखोब्रा थगाया हरगोन आं जागोन दे नायनोसै नों बेसेबां सैथो बाथ्रा बुङो दा जोङो रंजानो फैदों नालाय रंजानोसै आच्छा दाउस्रि देलायखौ आं दाखालिना मैया लोदोदो नुदोंमोनलै दिनै माथो मानसिया सेमफिनबाय आं उदैयाव गोसो जाबा गान्दु लायो गोसो जाबा गान्दुखौ बख'यो आरो मानोसै बाहाय उदैखौ गेदेर जाबा माबायदि नुयो बेखौनो साननानै लायो आरो गथ'आ जुदि लोदोदो उजिबालाय देनां दुमफाव बायदि मोजांसै दुमफावआव उजिनांगौबा आंनि जिउआव थिगसे खामानि थिनगोन आं गावनि गथ'खौ देनां हिनजावसाबा मिथिबाय मा होनोहाय बिखुनजोआबो मावथि हौवायाबो मावथि आरो फिसाखौबो मावथि लुगैबावलायो बेना मावथि नङाबाला जेरै नोंनि फिसाफोराबो मावो आंनाबो बिदिनो मावथों आरो गाव गोसो जानानै मावा माथो गिलुंसो मावो माबा मोनसे बुंसिगोन खोमा होनना साननानैसो मावो नङाबा थैनोबो गाव गोसो जानानै थोरसि लथाखौनो सुनो नागिरा आंनाबो आं थिनबानो मावनाय बायदि जाबानो जाबाय आरो हे गसा हिनजावसा उजिगोबानो जाबायहाय दाउस्रि देलाय थांगौ दे नोंसोर जिरायथ'दे दुमफावखौ गोसोखांहोनानै गोसोखौनो खायलाब खालामना गालांलायबायलै औब्रा बावगारनो नाजादोंसोमोन आङो रायखांना होलायबाय बेसे गोब्राब मोनो आरो सासे मानसिखौ बावगारनो आरो गोसोखांबाय थाबाबो बिराद खस्थ' मोनो नंगौथ' आरो
सासे मानसिखौ गोसोखांबाय थायोब्ला बांद्राय गोसोखाङोबा गोसोखौ गाज्रिसिनसो मोनो बेनिखायनो समजों लोगोसे बावगारलांनायाबो मोजां अब्लाबो दुम्फावा जोंनि गेजेराव जेब्लाबो थाबाय थागोन मानो होनोब्ला दुम्फावा जोबोद मोजां मानसि बे गैयिनिफ्रायनो दरसि मोनथारबाय औहाय दुम्फाव गैयिनिफ्रायनो दरसि मोनथारबाय बोरैबा आला खाला मोनथारो औ बिराद गोसोखाङो आंबो सम सम हेल' मादै क्लिअपेट्रा नै आं लोगोनि न'आव दं मादै जागोन दे आब' दे क्लिअपेट्रा जागोन दे आं दसे उनाव न'आव थांगोन सोर क्लिअपेट्रालै नोंखौ नायफैनाय हिनजावनि नामानो क्लिअपेट्रा नामा औलै मा जातनि नामथाय नामानो माबा क्लिअपेट्रा दासो बोरैबा बुंनो रोंगारगारलायबायलै फिसाफोरनि नामाबो माबा एन्टनिअ एलबार्ट माबा मार्थानो डेन्जारलै बुरैयाबो बा सुगार मामि मोनबाय होमबा नोङो मोजांसो थफिराम नोंनि सुगार मामिखौ अमा राजानो दाखोन्थाखा नङाबा बेसो बमलायलायगोन बुरै मानसिखौनो बमलायगोन नामा आंहा एसेबां गाज्रि दिन फैयाखैब्रा बुरै मानसिफोरखौ बमलायनो बावै होमबा आंना गाज्रि दिनसो जानानै दङ होमबा आंखौ जे बुरै मानसि नायफैदों बे सैमा फाग्लानि खोथाखौनो लायो नामा नों थफिराम बे बुरैजोंनो हाबा जादो मा हाब आं नों बावगारबाय नामा आं मा होनदोंमोन सरि गोसोखांफिनबाय आं फामिखौ गाबोन नाहैनोसै बेखौ मिन्थियाखै नामा नों बावगारदोंहाय मा मोनसे खोथा बे क्लिअपेट्राखौ अमा राजाजोंनो माबा मोनसे खायदा बोराय खालामहोलाय बेखौनो खालामनांसिगोन मालाय मा फुसुर फासार सिखाव मानसिफोरासो फुसुर फासार रायलायो मा रायलायदों नोंनोलाय मानो नांगौ जोंनि रायलायनायखौलाय आइला